आदा मोना जे बिपिअ जइन जाबाय मा कारनाव जाखो? आं उपेन बर' मुरमाला गामिनि थारमाने प्रमद बर' जितु बर' जाथिनि गावनि सुक्ति खालामो बे सुक्तिया मोजां सुक्ति जाया बेनिखायनो आं प्रत्येकते आं कक्रियाव सदस्य हिसाबै रागिबाय थादों आरो जोंनि बर' जाथिनि गावनि मोजां हाबा मावाखै बेनि कारणे फ्राय रायजो राजाफ्रानो इउपिपिएलआव दा गैया फ्राय बेक जानानै बिपिएफआव जइन जादों बेनिफ्राय जोंनि बर' समाजनि थाखाय दिनै 17 बोसोर सलायबाय बिपिएफआ हाग्रामा महिलारि सारानो राजत्व खालामगोन सरकार बनायगोन आरो जोंनि कालिंगर समस्तियाव बनजार दैमारियानो 100% जियो दा जोंहा उपेन आरो जि बाथ्रा बुंदो आंनियाबो बे एखे रोखोमनि बाथ्रायानो थारमाने जिथुनिखि दा बर्तमान आबसुनि प्रमद ब्रह्मआ जि बर' जातिनि कारणे सुक्ति खालायबाय बे सुक्तियाथ' जेबो सुक्तियानो नङा बियो बे सुक्तिया जों जुदि थोंजोङै बुङोबा मोनसे जोङो बे गामियाव हा जिथुनिखि जों बन्दक लायोना बे बन्दक लानायाव जों जिथुनिखि दलिन खालामो बे दलिन खालामनाय बायदिसो माने सुक्ति आरो बे दलिनखौ हयथ' माब्लाबा सानसे समाव असम सरकार बा भारत सरकार माब्लाबा थाब्ला बिसिना होनो हायो खुनु माने इयाव सुक्तिनि माबाया माने माबा जानाय नङा आरो थाहैनाय नङा बेनिखायनो आंनि साननाय बायदिबा नैबे जिथुनिखि बिटिआर सुक्ति लामनानै जिहेतु प्रमद बर'आ बुंबाय हादो जे जों बिराद गिदिर मोनसे सुक्ति लादो रायजो राजाफोरनि कारणे बिराद गिदिर मोनसे जोंहा मोजां खामानि जागोन बेखौ बुंबाय हादो बेखिन्थु आंनि थाखायबा माने एखेबारे माने मोजां सुक्ति जायाखै बेनिखायनो जोङो थारमाने जुदिও प्रमद बर'आ बर' जातिनि थाखाय माने बहुत बोसोर नांदोंमोन थेवब्लाबो जों माने प्रमद बर'खौ दिनै जोङो मोजां मोनला आरो थारमाने जिहेतु इयो सुक्ति खालामबाय खाथिया सुक्ति खालायबाय बेनि थाखाय जों माने प्रमद बर'खौ एकदम मोजां मोना आरो जोङो जिथुनिखि जोंनि नैबे दा बिपिएफआथ' अकल बर'निल' नङा समस्त माने बिटिडि ओनसोलाव थानाय जाति जनगोष्ठीनि थाखाय माने मोनसे माने दोलो आरो बे दोलोआसो थारमाने बिटिसिखौ थारमाने गोबां माने उन्नयन खालामबोदों आरो भबिष्यतआव उन्नयन खालामगोन बेनि थाखायनो फैबाय थानाय जिथुनिखि जोंहा बिटिसि इलेक्सन बे बिटिसि इलेक्सनावबो जोङो बिपिएफखौनो माने गोख्रोङै सापर्ट खालामनानै जों जय खालामनानै जों फिन जोङो हाग्रामा सरकारखौ लाफिनायनि थाखायनो जोङो नारा नाथा माने जुजिदों आरो बेखिनियानोसै बे गथ' सासेयाबा माला बिहामजो लाबोना होफैयो नै माथो बावनो दंलाय हा माथो हिनजाव गारजानाय बायदि सिरि थाबाय थाखो बिहामजो सासेखौनो लाबोना होफैनो हादिया माथो नोंलाय थोद जाम्बि सिरि सिरि था नोङो दे नोंखौलाय मा बुंनो हाबावनो मिथिया नामा नों उल्था हानजा एफआइआर होनायखौ हा मा केस हा सोरखौ एफआइआर होलायखो 2005निफ्राय 2020 सिम जाय एग्जाम होआलाबानो साख्रि लादों बिसोरखौ एफआइआर होनायखौ नुवाखै उल्था हानजाफ्रा हा बिदिजोंलाय बोरै जानांगौ हा नोंहालाय नोमफा मुंख्लं जानायनि नामावसो मोननाय दा बेनोथ' जादोंलै दा केस होबायबा माथो खालामनो दे थाथ' आं नोमथै कान्टनाव थांना फैनि बेरायबाय था नोङो कर'ना गोनां बोथोराव न'आवलाय रावबो गैया नामा माथो सिरिलाय बिबारे न'आव गैया हा बहा थांजोबदोंसै माथो सिरिलाय नै माथो बाजैसोलाय औ रावबो गैयालै बाजै बाजाराव थांदों आंखौ लांफैयाखिसै इलेक्सन खाथिखाय जिराय बाजै जिराय दे जागोन नागै नोंना मालाय बिजियाव अनसोगारोहाय मालाय बिहासो हाथायाव थांबाय थायो माथो होनोब्रा बाजै इलेक्सनाबो खाथियाव सफैथारबाय नालाय बाहेरायावबो थांदोंला नोङाना बोथोरा ओरैनो बारा मोजां नंखाया ओरैनोबा नोंना उल्था हानजाजों मेगन नोजोर नांजाखानाय मा बुंबावनोलै बाजै एबाराव इलेक्सन गेलेनो फिसा टपिकआनो गैलिया ओइ आगै कान्थ माथो साख्रि आवलाफोरखौ केस होजोबथारदोंनो मा एफआइआर होनखो फिसालाया जोंना टेनसन जासो गारनानै दंसोगारो बाजै जायफोरा एग्जाम होआबालानो साख्रि मोन्दों बिसोरनि सायाव केस होनाया जोबोद लाजिथाव बाथ्रा आंथ' डाइरेक्ट बुङो बिसोर बिटिसिखौ सानसे गुबुनफोरनो फाननानै जाजोबसिगोन हाजार थै दान होबोनानै बिएससि बिटिसि आरो नै दा बावैसो बिटिआर मोनबाय बिसोरनि अदाना सोरनिमोन बांसिनानो जायफोरनि न'खराव मुंख्लं जादों बिसोरनि न'खरावसो साख्रि मोन्दों बेवहाय मा लस दं जोंनो सोरजिदों जोंनो लानांगोन
बेखौ जों गुबुननो हगारनो हाया मानोना बियो जोंनि मोन्थाय हारसिङै सरकार सालायबोबाय बेसेबा गोबाव बेखौ मेगन सानानैसो उल्थाफ्रा फाव फान्दायगासिनो दङ गावसोरथ' जोंखौ फेजेननो हाखाया गुबुन राजखान्थि हान्जानि मदद लायाब्ला जोंहालाय मा जोबदों ना हायानो गैया ना मोसौआनो गैया ना नांगोलानो गैया दिनैनि दिनाव गुबुननो मानो आदि होनानै जानो नागिरखो हा सोरनो आदि होनो नागिरखो मा सोरनो होनो बाजै बे हांसो जाग्रा फारिउ जाग्राफोरनोसो होगोन सोरनो होनो हा बे नेसनेल लेभेलनि दैदेनगिरिफ्रालाय जोंनि गांनाय उखैनायखौ बहाथो बुजिफोरखो हा बुजिग्राबालाय गोदोनो मानो आलादा रायजोखौ हरफाखायाखै हा बे नंखाय बिएसि बिटिसि बिटिआर हरफ्लाबाय दा बेखौनो आरो बिसोरो सालायनानै जानो लुबैबावबाय हा बेलाय आदारबो होयो नावद्राबो बुयो होननाय जायाखै होनबा बियो उफाय गैयालै बाजै बिटिसिखौ बासायनोब्ला बे थाखानाय सरकारखौनो जों बासायनांगोन खोनाबायना बाजै जोंनो सरकार सोलायनायखौ नाङा जोंनो डेभेलपमेन्टखौसो नांगौ बिसोर जोंनाव फैनानै गावसोरनि स्टाइलाव जोंनाव ओंखाम ओंख्रि संनानै जाफैग्रासो जागोन जों जाबाय अनला दाउ जाग्रा नाफाम जाग्रा नारजि अमा बेदर जाग्रा बेफोरखौ जों बोरै सोलायनो बाजै नंगौहाय आगै दे जाबाय दे बाजै हनै इन्जुराबो खोनागोन नंगौहाय आगै बाराबो रायलाय जाया खोनाबा गाज्रि मोनगोन दा बे लेखा गोरोंफोरनि खोथाखौ खोनासङै सोरनाबा साना ओंखारो होनब्लाबो फोथायग्रासो जाबाय भय होनग्रासो जाबाय आं जेबो मिन्थिरोङाहाय मा पलिटिक्सआबा मा नै आगै अखाफोर थाइफ्रिबाय माथो आं थांसै थादो दे बाजै दे थांदो दे